बिटिसि बिसायख'थिनि थि खालारखौ दासिमबो फोसावथ'नाय जायाखै। नाथाय अब्लाबो बिटिआर हालामाव बेनि बार बारहांनायखौ नुनो मोन्दों। बिटिसिनि मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफनि अनगायैबो बिजेपि, कंग्रेस आरो गुबुन गुबुन हान्जाया गावबा गावनि मन्थ्रि सोद्रोमाफोरखौ गोख्रों खालामनो नाजानायजों लोगोसे जयनिं हाबाफारिफोर लाबोदों। मख'नो गोनां बाथ्रादि बे साननैसोआव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरि, मावथि सोद्रोमा आरो गोबां रायजो राजाफोरा हान्जा सोलायनानै गुबुन हान्जायाव जयनिं जानाय नुनो मोन्दों। बेबादिनो थांनाय 13 फेब्रुआरि बृहस्पतिबार खालि बनरगाव बिटिसि बियाब सिंनि सुखानजरा गामिनि सा 15 बिपिएफ हान्जानि मददगिरिफोरा एमसिएलए राजीव ब्रह्मनि नुजाथिनायाव बिजेपि हान्जायाव जयेन जादोंमोन। बिजेपि हान्जायाव जयेन जानायनि सानसे उनावनो सुखानजरा गामिनि सुबुङा "जों बिपिएफनिनो मानसिखा, एमसिएलए राजीव ब्रह्मखौ जोंनो देरहाहोदोंमोन, बेनिखायनो जों बिथांनिफ्राय इसे रां जानो होननानैसो बिजेपि हान्जायाव शर्ट मुभि भिडिअ खालामनाय बायदि जयेन जाफ्लादोंमोन" होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो। राजीव सारनाव थांनायनि खारनानो जाहैबाय जोंहा बे बनरगावनि कामान्ड'आ दाखालि दाब्लानि न'आव फैनानै मोनसे खोथा बुंफैदों जे राजीव सारा ओरैबायदि फैसा एसे रानगासिनो दं होननानै खोन्थानानै गालांदों बे दाब्लानि न'आव। दा दाब्लाया जोंखौ बेबायदि खोथा लानानै लिंथुमनायलाय जों मैया बे सारनाव बे खोथाखौ लानानैनो थांनाय जादोंमोन राजीव सारनाव। थांनायनि जाहोना बेनो, जोङो माने जोंहा सिगाङाव बे राजीव सारा बिपिएफआवनो दंमोन नालाय, दा जों बेखौ गोदो बे बिपिएफआव थानाय समाव जों वार्कार हिसाबै जों खामानि मावनानै बेखौ देरहाहरनाय हिसाबै आरो बे कामान्ड'आ जेरेखम बुंलांनाय फैसा रानदों होननानै बुंलांनाय हिसाबै जों सिगाङाव खामानि एसेबाबो मावना हरनायलाय बेनिफ्राय एसे गरसे गरनै अनसुंथाइ मोनगोन साननानै जोङो थांनाय जादोंमोन। जोङो गासै 15 जन। नङा, जोंथ' बिपिएफआवनो दंखायो, सिगाङावनो जों बिपिएफनि कर्मिखा। जेलानाखि पार्टी माने गठन जायो, पार्टी सोमजिनाय लोगो लोगो जों बे पार्टी दाजेननायनिफ्राय जों बिपिएफ पार्टीयावनो दंखायो सिगांनिफ्रायनो। बेखौथ' जोङो, बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां। जों बेजों मोजां मथ' सिनायलायखायोबो, जोङो थांलाय फैलायबो रिलेसनबो दङ। जों बिथांनि सायाव जोंहा बाख्नायनाय दं। देरहानायखौथ' जोङो माने जोंनि मथा-मथि बे बनरगाव समस्तियाव बिपिएफनि अनगायै गुबुन पार्टीया बेवहाय माने देरहालांगोनखौ जोङो आसा खालामा। कामान्ड'खौथ' मा होननो, जोङो बे माने जोंनि बे ओनसोलाव, नैबे सुखानजरा ओनसोलाव बा जोंनि बे सामागुरि गामियाव जोंहा माने खुनु गोनो गोथो गैया। बै सोरबा कामान्ड' बा सोरबा दस्रा पार्टीनि माबायानो फैया मानो जोंखौ जाहा थाहा खोथा बुंनानै जोंखौ फुस्लायनो हानाय क्षमता गैया जोंनि सायाव।